गभर्नमेन्ट अफ इन्डिया टिमखौ लोगो हमनानै फैबाय रायज्लायबाय जोंनि बिटिआरआव जेसेबां दोलो एबा आफादफोर दङ गासैबो फ्राय समान माबायावनो आयदायावनो होजोबदों मेम'रेन्डाम बा साजेशन्स गासैबो जों बेवहाय बुंदों आरो जोंनिफ्राय स्पेशेलि बर' वुमेन जास्टिस फरामनिफ्राय जिहेतु बिटिसिआ 6 शेड्युल एरिया स' 6 शेड्युल एरियाखौ अब्लासो सनमान होनाय जागोन जुदि बेयाव गासैबो समस्तिफोरखौ एसटि रिजार्भ खालामो दिनै इलेक्शन कमिसन अफ इन्डियाया 15टा एसेम्बलि सिट्स बारायदों बेखौ जोङो साबायखर बावो खिन्थु सोमोनांथाव बाथ्राया जाबाय बिनि खालि 6टाखौल' मोन 6खौल' एसटि रिजार्भ खालामदों बांसिनखौनो मोन 9खौ उदां लाखिबाय थ' बिदि खालामोबाथ' बियो स्किलनि स्पिरिटखौ अपमान खालामनाय जाबाय असमान खालामनाय जाबाय बे खालामनोनो हाया बेनिखाय बेखौ जोङो माबा पार्सेन्ट बिनायनि खोथायानो नङा दिनै बिटिसिनि समस्तिफोरखौ जुदि जों नायो आउट अफ 40-30आनो एसटि रिजार्भखा थ' बेयाव जोंहा 15टा होनानै 6टाल' होबाय 9टाखौ जोंनो होआखिसै मा थाखो बेयावलाय स' बेनिखायनो जों नुदों जे लासै जोंनि 6 शेड्युल एरियानि जोंहा जितु पावार एन्ड फांसन्स दङ स्पेशल पावार्सफोर दङ गावखौ खुंनो हानाय मोन्थाय दङ स' शासननि बेबस्था सेल्फ गभर्नेन्सनि बेबस्था बेफोरखौ लासै लासै गैया खालामनो थाखाय बेफोरबायदि लेथेर फेथेर खालामदों होननानै जोङो सानो आरो जोङो स्पेशेलि उदालगुरिखौहाय पार्लामेन्टारि सिट मोनसे गायसननो थाखाय खावलायदों आरो बे जोंनिल' नङा बयनिबो खावलायनाय गोदो मंगलदै समस्तिनि सिङाव दङमोन दा बेखौहाय जोंनो आलादा उदालगुरि समस्ति होनायाथ' बे गोजाननि खोथा नाथाय दरं होननाय गोदान बानायनाय समस्ति सिङावसो हरदों दरंआव दङ खालि 6टा जोंहा दङ 7टा बिसोरहा मोनबा जोंहा 7टा समस्ति दङ आरो बेखौ माबायदि क्लाब्स खालामनाय माने 6 शेड्युल एरिया आरो नन 6 शेड्युल एरिया बेखौ जुदि क्लाब्स खालामनानै जइन खालामनानै जुदि बेबायदि मोनसे समस्ति बानायना होयोब्ला बेयावहाय बिनि बेलायाव माबाफोर खेंफोरथि बिटिसिनि बेलायाव गुटे आसामनि बिथोराव बयनिख्रुइ गिदिर हारि माने ट्राइबेल हारि होनोब्ला बर'आनो बर'खौ जुदि बांद्राय लेथेर फेथेर खालामनो हायो होमब्ला गासैखौबो हाजोबगोन दा फिसा फिसा गुबुन हारिफोरखौथ' सिफायजोब्बाय गावसिनि सिङाव लांजोब्बाय दा जोंनिया दिनैबाबो एसेबाबो नांनानै दङ फुरायै नङाब्लाबो जुदिও बिसोरो हाबनानै अलरेडि दानजिसिम फैखाबाय गोदोनासिम थांनो समाय गैला बेवहाय बेफोरबायदि बेबस्थाजों बिसोरो गोदोनासिम थांनानै जोंखौ माने नाख्रेबनायनि बेबस्था खालामदों होननानै जों सानो दिनै जों बेवहाय मिन्थिदों आरो ओरैनो जों माबाखौ नायनानैबो डिलिमिटेसन खालामनानै जे कार्बि आंलंआवबो बेबायदि खालामनो नाजादों कार्बि आंलंआवबो बिराद स्ट्रंलि गावसोरनि पावार एक्सारसाइज खालामनानै सोलिग्रा मोनसे 6 शेड्युल एरिया स' बिसोरनिखौबो दा गोदान डिलिमिटेसनावहाय नन 6 एरियानि एरियायाव हरफादों आरो माखौबा सोदों जायनि थाखाय बिसोर दिनै प्रटेस्ट खालामदों थ' बेबादि जानोनो हाया बेवहाय बेफोरखौ माने पलिटिकेल लाभालाभनि थाखायनो इसेबां माने सं बिजिताव होनाय जितु बेबादिथ' बिसोर होनो हाया दिनैनि बे माबायावहाय थुबुरनायाव बिसोर खोनासंदों मोजाङै खोनासंदों गोसो होनानै खोनासंदों बिसोरो बेखौ बुंगोन बेसेबां मावफुङा बे बिथांमोननि खोथासो बेखौ जों बुंनो हाया जोंजोंल' रायज्लायनानै बिसोरो बानाया आरो सोरखारनि रिप्रेजेन्टेटिभफोरजों रायज्लायगोन गुबुन पलिटिकेल पार्टिफोर रायज्लायगोन आल्टिमेटलि फाइनाल स्टेपखौ होनो आरो